2 रिंगानिफ्राय जायोब्लाबो माने नायगिरि बिथांमोनखौ आङो माने 12:30 माने लेंहरनो सानदों मानोना 1 जानाय लोगो लोगोनो बाहाय ओरैबायदि बाहाय कालचारेल इभेन्ट्सफोर देखायनाय जागोन लोगोसेनो बे स्टेज सायावबो मेगाजिन अपेनिं आरो गोबां आलासिफोर बाहाय माने लोगोसेनो बिनानावमोनखौ देखाय मागोन बेसे गोजानाव थानानै मोसागोन बेखौ माबानो थाखाय ओमफ्राय मोसाखावरिफोर लोगोफोरना बिसोरो नोंना मा नाम आंना बिन्जिना ब्रह्म नोंना उर्मिला ब्रह्म नैबे दावहारु मुंख्लं ट्रफि सिगां समफ्रावबो बाहागो लानो मोनखांबायमोन नामा नोंसिनि आफादा औ लानो मोनबाय ओमफ्राय नोंसोरो सिगां समफोराव बेसेबां जनसो मोसाखावरिफोरा बेवहाय बाहागो लाफैनो हायामोन गासै बिदिनो 50-60सोआ लाफैनो हादों आरो अब्ला बेबादिब्ला गाबोनबो नोंसोरो बेसेबां जनसो मोसाखावरिफोरा बेवहाय मोसानो थाखाय दासिमाव साखाफारा जानानै दं 40 जनसो जागोन ना ओमफ्राय नोंसोरो गाबोननि थाखाय मा मोसानायखौ दासिमाव रेडि खालामनानै दङ गाबोन जोङो दोंथाम गान मोसागोन बेहाय दाउस्रि देलाय मोनसे थागोन ओमफ्राय दिङा जावारि ओमफ्राय अखाफोर दा दाउस्रि देलाय ओमफ्राय दिङा जावारि आरो अखाफोर दा दाउस्रि देलायखौ नोंसोर बेफोरबायदि फोथार गेजेराव माब्लाबाफोर बबावबाफोर बिदिनो फुटबल मेचनि अपेनिं बा फाइनालफोराव दिन्थिखांनो मोनफेरबायमोन बा दिन्थिखांफेरबायमोन नामा जोङो थांनाय बोसोरावहाय लास्टआव ओरैनो बे दावहारु मुंख्लं ट्रफियावनो आगोल थांनाय बोसोराव खनसे मोसादोंमोन लास्टआव मोसानो मोन्दोंमोन जोङो आरो बे दिङा जावारिनि थाखायलाय दिङा जावारिखौबो जोङो आन्डार 13 फुटबल मेच जादोंमोन बेहायबो मोसानो मोन्दोंमोन जोङो लास्टआव दा बबेबा मोनसे फुटबल अपेनिं बा फुटबल फाइनालाव लास्टआव मोसायोब्ला माने बांद्राय नायगिरिफोरहा बेखौ नुनो मोननाय जायाबा रावबो बाहाय जोबजासिम बिदि थालांनानै नायनाय जाया दा बेखायनो बे मोननैखौ जोङो लास्ट समाव दिन्थिबाय थानो मोननाय आलारि सोरां ख्रिस्टि आफादा बेखौ जोंनि गेजेराव नायगिरि रायजो राजा आरो बेखौनो दैदेननाय बेखौनो सामलायनाय फुटबल कमिटि बिथांमोन आरो बिथांमोननि लेंहरनाय गाहाय आलासि आरो आलासिफोरनि सिगाङाव दिङा जावारि आरो दाउस्रि देलायखौ बेवहाय मोसानानै दिन्थिनो साखाफारा जानानै दं नैबे बिनानावमोनहानो टाइमावनो दा नोंसोरदि बेबायदि 40 जन आरो लोगोसे माखासे टिमथ' थागोन जेनेबा दामग्रा देग्राफोर ना दा नोंसोरो एथ'बां बिदि प्रिपेरेसनाव दङ दा अब्ला नोंसोरनि गोसोआवबो निस्सय नायग्राफोरा एसे लैहोर फैनानै बुरजायै नायफैयोबा नोंसोरबो माबा मोनसे गोसोआव गोजोननायखौ मोनसिनो ना थारैनो दा अब्ला नोंसोरो नायगिरिफोरखौ निस्सय नोंसोरबो लेंहरनांगोन दा बे समाव दा नोंसोरो जेन'बा नायग्राफोरखौ जाहाथे लेंहरो नोंसिनि लोगोफोरखौ नोंसिनि बिब'फोर बिदाफोर जिखुनु आङो बेनि गेजेरजों नोंसोरखौ दा बे समाव खावलायहरजानो बयबो लैहोर फैनानै नायफैदो जोंनि दतमा गामियावनो जानाय बियो खाथियाव थानायखौ नायफैनो थाखाय खावलायनाय जाबाय बयखौबो लैहोर फैनानै नोंलाय बयखौबो रायजो राजा बिथांमोनखौहाय दतमानि दासाफिल्डआवहाय गाबोनहाय लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायनाय जाबाय दा नायग्राफोरखौ नोङो बेसे बुरजा बाहाय फैनानै नायफैजानो लुगैयो बयखौबो लैहोर फैनानै नायफैजानो लुगैयो बेथ' फोथारा सोरगिदिं जेरैबो जिरायजानायनि केपासिटि दङ नै गेलारियाबो जोंना बेसेबांबा बुरजा बाहाय खमसे खम 3000 जनसोआ आराम जिरायथारोबा जानोबो हागौ दा आरो सोरगिदिं सियारबो बजबगोन दा बेनि गेजेराव नायग्राफ्रा ओरै गेलारियावल' थानानै ओरै गैयाबा समायनो नागिरा ना बारा आरो मोसाग्राफ्राबो गोसोआव बांद्राय जस जाया दा बेखायनो जेसेबां नायग्राबो थायो एसेबां मोसानायावबो आरो फारसेथिं गेलेनायफ्रावबो बिदिनो गोसो दुंखाङो दा मोसानायावबो बिराद गोबाव समनिफ्राय प्रेक्टिस होबाय थानानैसो मोसानाय जायो आरो बेखौ सासे सानैल' सोलोंनाय नङा टिमैनो 30 जन 40 जन मोसाग्राफ्रा गावसोरनि मोसानायखौ मिलायहोजोबनानैनो बाहाय पारफरमेन्स खालामनांगौ जायो लोगोसे बेखौ फोरोंग्रा
बिथांमोनहाबो बाहाय खस्थ' खालामफाबाय थानाय जायो। दा बेखायनो बिथांमोनहा नोंथांमोन नायग्राफोरखौ बाहाय लैहोर लैहोर फैनानै नायफैनो खावलायहरनाय जादों। दा बेखायनो साफ्रोमबो नैबे बिनानावमोनखौ सिनायग्रा आरो जोंनि आलारि सोरां ख्रिस्टियानफोरखौ सिनायग्रा लोगोसे दतमानि दावहारु मुंख्लं ट्रफिखौ सिगां समनिफ्रायनो मिथिबाय थानाय आरो खेलाफोरखौ सिगां समनिफ्रायनो नायबोबाय थाखानाय आरो सोरबाफोर दिनैसिमावबो नायफेरैफोर दंब्लाबो बिथांमोनहा जाहाथे दतमा दावहारु मुंख्लं ट्रफिया बेसेदि बाहाय समायनायै अनलायनायनि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों खुंफुंजायो बेखौ निस्सय नोंथांमोना नायफैनो थाखाय बे खावलायहरनाय जाबाय। मानोना बे दावहारु मुंख्लं ट्रफियाव जोंनि बर' हारिजों गोबां सोमोन्दो दं। बे सोमोन्दोफोरानो बेनो जाहैबाय जाय बिथांमोन बर'निनो गेदेमा बिर जोहोलाव जोहोलावजोफोर बिथांमोनहा गावसोरनि नांथाब नाजानायनि गेजेरजों हारिनि थाखाय जिउ बाउसोमनो गोनां जादों। जिउ बाउसोमनो गोनां जानाया बेनोदि बिथांमोना जोंखौ बेफोरबादि फोथाराव उदाङै गेलेनो मोनहोनो थाखाय सोलोंथाइ बिथिङाव जोंखौ मोजाङै गोग्गो सोलोंथाइ लानो मोनहोनो थाखाय आरो साख्रि बाख्रिफोरखौ जोंखौबो जोंनि फरायसाफोरा मोजाङै पास जालांग्राफोरखौबो मोनहोनो थाखाय आरो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ पुलिस मिलिटारियाव साख्रि मोनहोनो थाखाय आरो गेदेर गेदेर गेलेगिरि जोंनिफ्रायबो सोमजिहोनो थाखायनो बिथांमोनहा सरखारजों जुजिनानै गाव गावनि आगोमा जिउखौ सोरबा खोमाना लानांगौ जादों। बिथांमोनखौ बेखायनो जुजिनानै अथिरायै सोरनिबा आखाइयाव थैनांनायखाय बिथांमोनखौ जोङो मुंख्लं होननानै दिनै बिमुं होनो आरो बे मुंख्लंफोरखौ जोङो अराय सम गोसोखांबाय थानो हानायनि थाखाय सिबिलांबाय थानांगौनि थाखाय जोङो बिथांमोननि मुङै बे दावहारु मुंख्लं ट्रफिखौ होनाय जादों। आरो दावहारु मुंख्लं ट्रफिया फैयै फैयै देग्लाय जों 25थि खेबाव आगान होबाय। बे 25थि खेबाव आगान होनायनि गेजेराव बेवहाय ओनसोलनि गोबां बुद्धिजिबि मेलेमजिबि आरो गोसो गोथौ आरो गोसो गुवार नाजाग्राफोरनि नाजाबाय थानायनि गेजेरजों बेखौ 25 टाइम्स 25थि खेब खुंफुंनो हानाय जादों। 25थि खेब खुंफुंनो हानाया साधारन खोथा नङा। बेखौ गोबां मानसिया गोबां दिन खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो मोनसे फुटबल मेचखौ खुंनो हानाय जायो। बे फुटबल मेचआव आरो फुटबल मेचल' नङा बाहाय गोबांथार बाहागोफोर थायो जेरै मेगाजिन माउथपिस बेखेवनाय गांसे बिजाबखौ सेबखांनो बेसेबां दिन सम नांगौ आरो मोनसे आर्टिकेलखौ लिरनो बेसेबां दिन सम नांगौ बेखौ नोंथांमोनानो बुजियो। दा बेफोरनि गेजेरजों बेवहाय नुनो मोनै आरो नुनो मोननाय गोबां खस्थ' थाखोमायो। बेखौ बयबो जाहाथे बेसेन होनानै बे जोंनि दतमा ओनसोलावनो खुंजानाय मुंख्लंफोरनि मुङै दावहारु मुंख्लं ट्रफि बेखौ जाहाथे नायनो फैना आं बेखौ गुरै खावलायहरबाय। मोनसे खोथाया बेनोदि दिनै बे दावहारु मुंख्लं ट्रफिखौनो नोजोर होनानै गोबां जोंनि लाइमोनफोरा बेवहाय गेलेनाय बिथिङै गोसो दुंनानै बिथांमोनहा लोंनाय जानाय सोबनायफोरखौ नागारनानै आंहा गेलेनायाव गोसो होनांगौ स्ट्रं जानांगौ बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना गेलेनायनि फारसे आवगायदों आरो बेबायदिनो सोरबाया मोजां गेलेगिरिबो जाहैनो हादों। गेलेनायनि गेजेरजों थांबाय थानायनि गेजेरजों सोरबाया पुलिस मिलिटारियावबो साख्रि मोनहैनो हादों। बेनो जाहैबाय नैबे मुंख्लं ट्रफिया खुंजाबाय थानायनि गेजेरावनो बेफोर सेन्टिमेन्टआ जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जाखांफैदों आरो बे जाखांफैनायानो जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोर हारियाव जोनोम होदों आरो बेजों सोरबाया मोजां बाहाय राहा लामा लालांनो हादों।